मानसिनो नुनायखौल' आं होखानायसो फुदुं नुबाय थागोन खाथियाव थाबायसो नायनोबो मोजां खानाय रुमबां बिखा फांथां बबेनि जाखो चारौ सना बालें बालें थाबायनानै बबाव थांनो चारौ सना बालें बालें थाबायनानै बबाव थांनो चारौ सना हाथाय मिजि मिजि नोङा मेगन बेसां बेसां नोङा खानाय बिलाइ बिरलाय लायनाय बबाव थांनो चारौ सना सामुखा दैयाव ना गुरना नों चारौआ ना गुरना दिंखिया सेराव सोरजों नोङा मिनिखैरा मिनिलायदों सोर सेंग्राजों लाइन मारिदों बबेनि जाखो चारौ सना क'क्राझाराव थाङोबोला जोंखौबो नोङो लांफाथारदो आंबो नोंजों थांफानानै क'क्राझार टाउनखौ गिदिंनोसै क'क्राझार टाउनाव गिदिंनानै गोदै गोदै रायलायलायगोन सानैजों जोङो मिनिलायगोन आखाइ हमना थाबायलायगोन बबेनि जाखो चारौआलाय नङाबा नोंनि मा जाखो बबेनि जाखो चारौ सना बबेनि जाखो चारौ सना देलाय देलाय थाबायनानै बबाव थांनो चारौआलाय खानाय रुमबां बिखा फांदां खानाय रुमबां बिखा फांदां बबेनि जाखो चारौ सना एबार खालि एकथा दं